ओरै लारै दे हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना जों सानैया मैयाथ' फैनो मोनासै बे रौतानि मिटिंआवहाय मैयानि प्रग्रामफोराबो मा जादों बेखौबो नुवासै ओमफ्राय नै दिनैसो फैबाय आरो मैया सोलाबथारासै फैनोलाय बिराद गोसोमोन ओमफ्राय दिनै फैबाय 28 दिनै ओमफ्राय जोंखौ दाखालि बावैहाय आं भिडिअ बानायनायाव सोरबा सोंहरदोंमोनबो आब'मोना माला मोसागोन होननानै माने जोंनि प्रेक्टिस खालामनायफोरनि ब्लगखौ सोरबा नायदों नालाय ओमफ्राय सोंदोंमोन ओमफ्राय आं सोरबाबो खोन्थाखादोंमोन 28 आव होननानै ओमफ्राय दिनै 28 नालाय जोङो दिनै मोनसे मोसागोन ओमफ्राय गाबोन लास्ट 29 आवबो मोनसे मोसागोन आरोना ओमफ्राय दायो जोङो बे मिटिंआवनो थांगासिनो साजायनाय मानायफोरा बेसे आवगायखोथाय जाजोब्बायदां न' बुथु जाजोब्बाय जाजोब्बायनो आं दाखालि फैबाथ' जाजोबाखैमोन ना ओमफ्राय एसे बेरायहैनोसै नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायनोसै आरो दाखालि बावै आंखौ सोरबाबो बुंहरदोंमोन आं नामखौसो गोसोआव गैलायलायला आङो थांनो हानाय नंला गोजानद्रायबो ओमफ्राय आङो आब'नि भिडिअआवनो नायगोन बे मिटिंखौ बिदि होननाय कमेन्ट नुदोंमोन आरोना आङो ओमफ्राय एसे भिडिअ लाहैनोसै आरो आङो जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबा
नुयो नुयो आजिखालिथ' फनाव नुखायोना रायलायफेराखै बारु लानोसै जोङो आंसो लानो होदों दामि दामि मानसिफोरा फट' माबाफोराव थायोबा मोजां जायोना दे जाबाय दे आङो मिटिंआव फैनानै बिराद बेरायबाय ओमफ्राय लोगोफोरबो लोगो मोनसोदों आंनि साबसक्राइबारफोर ओमफ्राय आंखौ नुनानै माथो होदों आंजों फट' लादों आं बिदिबाथ' बिराद मोजां मोनो नालाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना आङो ओमफ्रायो आङो ब्लगखौ बारा गोलाव खालामला आरो ससे लाबावनोसै माने आं सामानि दुखानावहाय मा मा गोदान दख'ना लाबोदों बेखौ देखायनो मोनाखै नालाय ओमफ्राय बेखौ देखायनानैनो ब्लगखौ दिनैनिखौ फोजोबनोसै आरो
सिगाङावहाय नै दख'नाफोरा बेफोरनो मैयानिख्रुइ एसे बुरजासिन बायदि मोनबाय आङो बहायसिनबावबाय दां माने साजायना दोनसिनबावबाय खोमा आरो ओमफ्राय आङो उनथिंजाय जोंनि मोसानायखौ एसे होबावनाय जादों माने आङो 28आव माखौ मोसादों बेखौ एसे होदों आरो जोंथ' मोसानाया मोननै मोसादों जायफोरा आंनि भिडिअ नायदों नोंथांमोनाथ' नुखाबाय माने मोसानायखौ सिगांग्रो आपल'ड खालामग्रोजोब्बाय ओमफ्रायथ' आं ब्लगबो लादों नालाय ब्लगाबो एसे मेम'रि थानो नांगोन ओमफ्राय ब्लगावबो एसे होफादेरनाय जाबाय आरो मोसानायखौबो फुल होआखै ससेल'सो होदों ओमफ्राय सोरबाफोर फुल नायनोबा थांनानै नायहैबानो नुगोन आरोना बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै